गासैनिसिमबो बर' रायजो राजा आंनि अननाय आरो सिबिनायखौ खनसेबाव फिन जासिहरफिननाय जाबाय। एक्चुअली दिनैहाय पलिटिक्सबो नङा बा माबा मोनसे नङा, पलिटिक्सबोथ' नंद्रायाबो होनो हाया। जाय हक जायफोरा मोजां मोनो बिथांमोना नायलांबानो जाबाय, आरो जायफोरा जुदि मोजां मोनथारा बिथांमोना एकदम स्किप खालामनानै बा आनसाबस्क्राइब खालामनानै ओंखारलांनो हागोन आरोखि। खारन आंनि भिडिअआ सोरखौबा बुंनाय सिदा सिदि, बावहाय थेरा बेखा खायथ्रा खुयथ्रा बुंनाय बेबायदि खोथा बाथ्रा गैया आंना। सिदा सिदि बाथ्राया जाहैबाय मा, बिफागुन जोंनिया आं रनजित बसुमतारीखौ एसे बुंलांग्रोनि। बिथांमोना गोदोनि सालायलांनाय बेफोरखौ रायखांबाय थायो, पलिटिक्सआव रायखांगोन। दा हमनानै ला सेकेन्ड टाइम सोरबा सासे पार्टिया हान्जा, पलिटिकेल हान्जाया जुदि कंग्रेसआनो फैबाय बा बिजेपिआनो फैबाय, अब्लानि समाव इउपिपिएलखौ सोंखारिनाया जालायगोन। बिनि उनावहाय जाया खुंथायाव थागोन बिथांमोनाबो जोंफोरबायदिजों बा गुबुन गुबुन इउटुबारफोरजों बुंजानोखौ मोनगोन बा खोनासंनो थोगोन। दिनैनि दिनाव जायफ्रा रनजित बसुमतारी बा ओरैहाय गबिन्द बसुमतारी, प्रमद बर' बिथांमोना जेरैबायदि रायजाबाय थादों बा बुंजाबाय थादों, जोंफोर जेरैबायदि बुंबाय थादों, जाय सरखार फैया मानो जों बेखौ बुंगोन। खारन बिथांमोना 17 बोसोरनि सिगां बा बे जाथाया जायाखैमोनबो जानो हागौ, जायनि जाहोनाव जों दिनैहाय दा नुनायखौ बुंबाय थानो गोनां जादों। जेखियानो जादोंला बाथ्राफ्रा जोङो बेखौबो बुंनांगोन। खोथाया ओरैबायदि जाहैबाय, जोङो दा बिटिसि लिरमारो ना जों बिटिआर लिरो, आरो जों बिटिसिखौ सालायदों ना बिटिआरखौ सालायदों, खोथाया बे जानानै दङ। दा आं बेखौ बुंनायनि जाहोना, नैबे रनजित बसुमतारी बिथाङाथ' गियानि गुनि, ओमफ्राय गोरों गोराबो, आंनिख्रुइ साबसिन गोरोंबो बियो, बिथाङा, आं बेखौ मानियो। जाय हक बिथाङा 1000टा भट लानानै बिथाङा देरहादों, आरो बिथाङा EMबो मोनदों। सोरनिफ्राय मोनदों होननानै बुङोबा बेकग्राउन्डआ सोरखौ लानांगोन, बे 1 नाम्बाराव NDFB, मिथिबाय? 1 नाम्बाराव NDFBखौ लानांगोन। बिनिफ्रायसो बियो UPPL, सेकेन्डआव UPPL, मिथिबाय? फार्स्टआव लानांगोन NDFBनि मुंखौ लाखांनायनि उनावसो बियो सेकेन्ड टाइमाव UPPL, बिनि उनावसो बियो A to Z एबसुबो जाबाय, माबा बनसुबो जाबाय, माबा माबि आग्रुं बाग्रुं जालाबायबाय। थ' बाथ्राया बियो बुंदों मा, बिटिआर होनलाय आरो बिटिसि होनलाय, खोथाया बे जादों आरोखि। जोंना बावहाय एसे कनफिउस जानानै दं, एसे उल्टां फाल्टां। जों बिटिसिखौ, जोंनि नैबे दा जायफ्रा खुंथायाव थानाय बिथांमोना बिटिसिखौ सालायदों ना बिटिआर खुंथायखौ सालायदों, आंनिया बेहाय कुइसन जानानै थादों। जाय हक बाथ्राया, खोथाफोरखौ आं बावहाय एसे प्लुस्टप मारिनानै दोनथ'बाय। दा खोथाया जाहैबाय मा, दिनै बिथांमोना बोसोरथाम जाबाय। बिफागुन रनजित बसुमतारी, बाक्सा डिस्ट्रिक्ट, सेकेन्ड टाइम बे भिडिअखौ लाबोफिननाय जादों आं। थेवबो आं दिनै जाबाबो जायाब्लाबो लाबोफिननाय जादों आरोखि। रनजित बसुमतारी, बिफागुन, बाक्सा डिस्ट्रिक्ट, थानाया तामुलपुर, ओमफ्राय खोनानो मोनदों गामिखौ सोम्लिगुरि। रनजित बसुमतारीया दिनै फेरेंगामोनफोरबायदि हारिनि थाखाय बावसोमदों बा नांसोमदों, दुखुनांथाव। बिथाङा दिनै मा हालोदाव दङ, मैयाहाय बिनि फंबायजों रायलायहरदों आं, आरो बिनि फंबाया बुंहरदों प्रत्येक सप्ताहि बाजार जायो जोंनि खाथियाव, बाजार जायोबा बेवहाय अमा बेदर लायो बियो, प्लास्टिक लानानै एफा एफानो खांदिंनानै लानानै फैयो, आरो खोनाबावदों मा, संनानै जाबावो गावनो। ओमफ्राय न'खरनि ओंखामफोरखौ बिमाया संनानै होयो, आरो ओमफ्राय संनानै जायो गावनो, बेफोरबायदि खोनानो मोनदों। थ' बेसेबां दुखुनांथावना, दिनै बिथाङा सानसे समाव बर' हारिनि थाखाय नांसोमदों, बावसोमदों। फार्स्ट टाइम बियो हमजादों, ओरैहाय धेमाजि साइडजोंना कार्बि आलं बहाबा हमजादों बिथां दौलेंजों, बाक्सा डिस्ट्रिक्टनिनो बिबो। जेब्ला हमजायो अब्लाना गफिनबाय,
गखांनानै आरोबाव बिथाङा आफादाव थांफिनबावलायबाय आरोबाव अबेबा साइडजों बिथाङा आरो सेकेन्ड टाइम हमजाफिनलायबाय बुख्रुब जाबाय केसाथ' जोबनो थाङा दासिमबो थांबाय थायो बेफोरबायदि थार्ड टाइम आरोबाव हमजाबावबाय आर्मिफोरजों बुख्रुब जालायबाय मोजां देहा फाहामसालियाव दिनै नायजानो थाखाय बिथाङा आखाइयाव बा थाइसे फैसा गैया हिसाबै दिनैहाय न'खराबो दिनै हालोदा NDFBनि जायफोर सोद्रोमाफोर बिथांमोननि न'खराव सासेनिबो न'खरा मोजां नङा हालादफ्रा अबस्थाफ्रा गाज्रि गोजा थागोन बहा फैसा बहा खोथाया बेफोरबायदि दिनै बिथाङा 4 लाखखौबो अनसुंथाइखौबो मोनाखै दिनै खुंथायाव थाग्राफ्रा बुंबाय थादों माब्रै 4 लाखखौ जों होनो हाबाय सान्ति गोजोन फैबाय बेफोरबायदि बाथ्राया बुंसोबाय थानायखौ जों नुनो मोनदों हर सान जों खामानि मावदों दिनैनि बे खुंथायाव थाग्राफ्रा जायफोर बुंग्रा दैदेनगिरिफोर बिथांमोना बुंबाय थादों हर सान जुदि खामानि मावदोंमोनबा जोंनि NDFBनि जायफ्रा मुंख्लं जानाय न'खर बेफोरनि न'खरा दिनै बे हालोदाव थानांनाय नङामोन आरो बेफोरबायदि निउज मिडिया बायदिसिना बेफोरबायदियाव बुंबाय थानांगौनि दरखारबो गैयामोन होननानै आं सानो दा खोथाया ओरैबायदि दिनैहाय गबिन्द बसुमतारियानो होन बुङोब्ला बिथांमोना दुखु मोनो दै बेफोरबायदि बाथ्राखौ बुङोब्ला बिथांमोना दिनै थाखा धन सम्पतिनि पाहार बायदि हाजो खालामजोबनानै लादों सोर खालामदों बावहाय दिनै गबिन्द बसुमतारिमोन EM रनजित बसुमतारिनिमोन दिनै बिथांमोना बै बे फाग्ला जानाय NDFBनि सोद्रोमाफोरखौ जुदि अननाय दङब्ला इसे जुदि अननाय दङब्ला बै बे प्राणजित बसुमतारि बि फागुन बिथांनो देहा नायजानो थाखाय आरो बिथांखौ मोजां गोग्गो खालामनो थाखाय 2-3 लाखसो थाखा हरनो हायो बे हरनो हायिनि गिदिर बाथ्रा नङा बिथांमोननो EM दङ बिथांमोना हा आरो दंफां बेफोरनि बिगोमा रनजित बसुमतारि 1.5 लाख थाखासो हरनो हायो बिसोरनो गबिन्द बसुमतारिया गावनो डिपुटि चिफ बिथांमोना दिनै हरनो हायो दिनै बिथांमोना बिसोरखौ जुदि नायाब्ला बिनियाव एसेल' एमाउन्ट थांनाय नङा ओंखायनो बेफोरबायदि मानसिखौ थाबनो नायोब्ला दिनै नों गबिन्दआनोथ' बिथांमोनजों पलिटिकेल क्लास होनो मोनदों नोंथांमोनानो दिनै रनजित बसुमतारिमोन बायदियानो NDFBनि आर्मी फर्मेशन बायदिसिना रुल डिसिप्लिन दाना फैनाय मानसि म्यानमार केम्पआवहाय आरो नोंथांमोननि रनजित बसुमतारिमोननि खोथाखौनो दिनै खोनासंबोनानै बिथांमोना डिसबेन्ड जाजासिमहालागै आफादावनो थादों आर्मिजों बुग्लिजादों केसा दिनै जोबनो रोङा बिथांमोना दिनै बेफोरबायदिखौ नायाबा नोंसोरो सोरबायदिखौ नायबावगोन जोंखौ दानाय एफाराब अयनाय बेफोरबायदि खालामनो नाङा बेफोरबो मोनफा मोनफा दुरबलता जोंनि NDFBनि सोद्रोमाफोरा सोरबाया दिनै हाजिरा मावना जानांनाय नङामोन खामला हाजिरा मुजिरा बेफोरबायदि रिक्सा माबा माबि बोनानै जानांनाय नङामोन नोंथांमोना जुदि एसे मोजां रोखोमाव जुदि नायोमोनबा नायजोबनो हाया आंबो बेखौ मानिदों नोंथांमोना प्रत्येकता साफानो NDFB सोद्रोमाफोरनो हरजोबनो हाया माखासे खामानि दामानिफोरखौ दिनै नोंथांमोनफोरबायदिया डिपुटि चिफआ माखासे हरनो हायो नैबे रनजित बसुमतारि EMआ बिथांमोनाबोथ' हरनो हायो सासे सानैखौथ' नायनो हाया माखासेखौथ' नायनो हायोना कयेकजनखौथ' नायनो हायो ग्रुप वाइसआव लिंहरनानै बेफोरबायदि इसेबो दिनैसिमबो जोंनि एक्स NDFBफोरखौ लिंहरनानै बा माबा मोनसे मोजाङै सावरायनाय बेफोरबायदि खोथाखौ बुंफेरनाय नुवाखै खारन बिथांमोना माखौ लुबैयो अनलि आङो थाखा फैसाजों गाद्दियाव थाबाय थानो मोननांगौ बेल' थांखि जेबो गैया खोथायाव दिनै बुङो बिथांमोना बर' हारिनि प्रति जोंहा अननाय दं सोरखौबा दिनै बुंनो मोनो बिथांमोना बर' हारिनि थै गैयै बर' हारिनि सिन्था खालामि बेफोरबायदि बाथ्रा ओंखारनायखौ नुनो मोनो खिन्थु जायफ्रा खुंथायाव थानाय नै दिनैनि सरकाराव थानाया
हारिनिनो थाखायनो नांग्रा गोजामोन, हारिनि थाखाय गाबख्रावग्रा गोजामोन। दिनै बर' हारिखौ मा खालामदों? सानसे समाव सोरबायाबो बर' जाथिखौ लाना, बर' ट्राइबखौ लानानै बिथांमोना गाबख्रावोमोन। किन्तु दिनै बिथांमोना थारैनो दिनै खुंथायाव थाफैजोब्बाय। दिनै इउ.जि. ब्रह्म बिथांमोनाबो हारिनि प्रति बिथांमोना गोबां खोथा बुङोमोन। नैबे जोंनि CEM प्रमद बर' बिथाङाबो हारिनि प्रति बिथांखौ जों बाख्नायोमोन। आबसुआव थानाय समाव, जेब्ला आबसुआव थायोब्ला ओरैबायदि हारिनि गोख्रों बाथ्रा बुङो। दिनै आरो सासेबाव आबसुनिनि खामानि मावग्रा आमथिखा ओनसोलनि मोनसे स्कुलनिबो प्रिन्सिपाल ना मा होनना बुंदोंमोन, दिनै प्राइभेट स्कुलनि बे मानसिया दिनैहाय रुंसारि जानानै थांबाय। बेफोरबायदिखौ मालाबा खबर लाफेरदोंना? निउस मिडियाफ्रावबोथ' बिथांमोना नुदों, गासैयावबो नुदों, दिनैहाय मिडियायाव हगारदों। बिथांमोना दान्दिसेब्लाबो बिथांमोनाबो हारिनि थाखाय नांबोदों। जाय मानसिया दिनै रुंसारि जानाय, हारिनि प्रति खोथा बुंबोदों बिथांमोना, हारिनि गावनि व्यक्तिखौ साना लाफानो। आबसुनिबो मोनसे निसिमा आनसलिकनि माबा मोनसे गिदिर बिबान दङ बिथाङाबो। दिनै बिथाङा दिनै रुंसारि जाबाय। खमसे खम बिथांमोना दिनै फैनानै एसेब्लाबो सोरबा नङा सोरबा सासे मोजां उद्दिस लायोब्ला मोजां जागौमोन होननानै आं सानो। थ' खोथाफ्रा बिथां प्रानजित बसुमतारी, जायखौ बुङो XNDP-नि 38 बेट्सनि, आरो बिथाङा आफादाव नाम लादों बि फागुन। बिथांनि बारै खोथाखौ बुंनायावहाय गोबां खोथा ओंखारलांबाय, गोबां खोथाबो बुंबाय। होसिख्रावनानै खोथा बुंगौ माने लावो। ओंखायनो दिनै गुरैहाय नर्मेलिहाय बाथ्राखौ बुंनाय जादों। थ' लोगोफोर, आं दिनै भिडिअखौ बारा गोलाव खालामनो सानाखै, बावनो दोनथ'बाय। जय बर' हारि।